इसोरनि बाख्नाय जानाय जाथों जय मसीह होननानै बयबो नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बरायदों। ख्रिस्ट'नि फिसाफोर दिनै मोनसे बेबायदि भिडिअ क्लिप लानानै फैदों जेराव तारना मोननाय व्यक्तिफोर बिथांमोननि सायख' बिथांमोननि जिउनि सायख' जिउ जारिमिन बुंनाय माबायदि बिथांमोना दाय गैयैयावनो पुलिसजों हमजादोंमोन आरो जेलाव माबायदि बेबहार खालामजादोंमोन बेबायदि माखासे सुबुंफोरनि पारसिकिउसन मोननाय सैसो होजानाय जेराव जेबो दाय गैया जेबो दाय गैयैखौनो पुलिसा हमनानै बिसोरखौ जेलाव दोनहैदों। मोनसे समावनो जानाय बाथ्रा नङा अनजाग्रा प्रियफोर, बे बाथ्राफोरा गुबुन गुबुन समनि गुबुन गुबुन जायगानि व्यक्तिफोर गोजा। जेरै जहनखौ पाटमस दिपआव दोनहैदोंमोन थिग बेबायदिनो बिसोर सुबुंफोरखौ जेलाव दोनहैदोंमोन। जिसु ख्रिस्ट'नि खामानि मावनायखाय, सासे पास्टर जानायखाय, सासे इभान्जेलिस्ट जानायखाय, सासे मिशनारि जानायखाय, सासे इसोरनि खामानिखौ मावनायखाय, गुबुननो ट्रेक होनायखाय, गुबुननो बाइबेल होनायखाय बे बिसयनि थाखाय बिथांमोना हमजादोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो दिनै बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों। बे भिडिअखौ नाय, नोंथाङा मेगन मोदै गगोन। आं गावनो बे भिडिअखौ नायनानै गोबां आशीर्बाद मोनदों, मेगन मोदै गदों। बिथांमोननि बाथ्राखौ खोनानानै गोबां गोसोआव दुखु मोनदों। माबायदियै बिथांमोना सैसोनो गोनां जादोंमोन, माबायदि तारना मोनदोंमोन, जेराव जेबो दाय गैया। बाइबेलसो होदोंमोन, ट्रेकसो होदोंमोन, इसोरनि बोसोनसो होदोंमोन, जिसु ख्रिस्ट'नि सैथो बाथ्राखौसो बुंदोंमोन, मोनसे मोजां खामानिखौसो मावदोंमोन। अब्लाबो बिसोर जेन माबा मोनसे क्राइम खामानि मावदों, मानसि सिथारदों, जे माबा मोनसे गुन्दानि खामानि मावदों बा माबा मोनसे स्मागलिंनि खामानि मावदों, जेराव गान्जा, ड्राग्स, हेर'इनफोर बायदि बेसाद मुवाफोरखौसो लांनानै रानना हैनायफोर बायदि बिथांमोनखौ खालामदों आरो बिथांमोनखौ हमहोबाय। गोबां दुखुनांथावना अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो बानो नांथारा। खनसे नायनायाव जुदि बुजिजोबाखैब्ला, जुदि हिन्दी राव बुजिनायाव माबा मोनसे उसुबिदा दङब्ला गले गले नायफिनबावगोन, गोबां आशीर्बाद मोनगोन अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना। आं बेयावखायनो बे भिडिअखौ नोंथांमोननो लानानै फैदों। जेब्ला आं बे भिडिअखौ नायदोंमोन, आं गावबो गोबां आशीर्बाद मोनदों आरो लोगोसे गोबां गोसोआव दुखु मोनदों। इसोरनि फिसाफोरा दिनै मा जागासिनो दङ, इसोरनि फिसाफोरखौ माबायदि सै होदों बुहुमनि मानसिफ्रा। दिनै जों भारतआव दङ हिसाबै भारतनि मानसिफोरा ख्रिस्टियानफोरखौ माबायदि सै होदों आरो जि प्रसासन दङ बिथांमोनाबो, जेराव जेलनि सिङाव थांनायनि उनावबो सुख गैया, जेलनि सिङावबो तारना होबावदों, जेलाव थानायावबो सुबिदाखौ सेनानै लाबावदों। जिखिनि एसे सुबिदा दङ बेफोरखौबो सेनानै होबावदों। बेबायदि जिउ जारिमिन, बेबायदि बाथ्रा आं खोनाफेराखैमोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना खोनासंदो, नोंथांमोना नायदो। दे अब्ला नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिनोसै। जिउ जारिमिन, बिथांमोननि जिसु ख्रिस्ट'नि खामानि मावनायाव मा मा जेंनाफोर फैदोंमोन, माबायदि जेलाव थांनो गोनां जादोंमोन, हमजादोंमोन, नोंथांमोना नायदो। पुलिस वाले क्या बोल रहे थे आपको? ये सब ईसाई है, इन लोगों को मारो और परेशान करो, इन लोगों को काम कराओ खूब, और लैट्रिन भी साफ करा रहे थे लोग। क्या कहे, फिर भी परमेश्वर का धन्यवाद हम लोगों ने किया। भारतीय संविधान में ऐसा सिस्टम नहीं है कि समानता का अधिकार है, सभी धर्मों को अपना अपने धर्म के लोगों को शिक्षा देने का अधिकार है, लेकिन फिर भी लोग डिस्टर्ब कर रहे हैं, परेशान कर रहे हैं। सबको बराबर नहीं देख पा रहे ना, ये मतलब अपने तरफ आकर्षित करना चाहते हैं, है ना, कि मतलब वो जो ब्राह्मणवादी व्यवस्था वो लाना चाहते हैं। चर्च को तोड़ा जा रहा है, गाली गलौज किया जा रहा है, कुर्सियाँ तोड़ी जा रही, मारा पीटा जा रहा है। कानून की पुस्तक में तो लिखा है कि कोई भी व्यक्ति अपना प्रचार प्रसार कर सकता है, पर झूठे दोष लगाया जाता है कि मतलब ये धर्म परिवर्तन कर रहे हैं, ईसाई बना रहे हैं लोगों को। छः महीने तक ले जेल में रखा गया हमको।
आरोप लगाया गया था कि ये धर्म परिवर्तन करता है, ईसाई बनाता है लोगों को और पैसा बांटता है और बाइबिल बांटता है, ऐसे ऐसे करके लोग गाली गलौज करता है यहाँ पर आकर के गांव में। आज जब से सरकार आई है तब से मतलब हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई यही कह कर के मतलब लोगों को टारगेट किया जा रहा है, सताया जा रहा है, मारा जा रहा है। हम रावटगंज बाज़ार गए थे कुछ काम से मार्केट गए थे और वहाँ से जब आए तो मुझे चौकी इंचार्ज ने फ़ोन किया था कि आइए कुछ पूछताछ करनी है। तो हम चौकी पर गए तो मुझे बैठा लिया गया। कुछ देर के बाद उन्होंने एक पेपर निकाला और उस पर हमसे दस्तखत करवाया, जो कि पेपर को देखने नहीं दिया, सिर्फ दस्तखत कीजिए, हस्ताक्षर करने के लिए बोला। और उसके बाद बोले कि आपके पास कुछ किताबें हैं? तो हमने बोला जी सर, हमारे पास बाइबल है और हमारा बाइबल है, हमारी पत्नी का बाइबल है और कुछ स्वास्थ्य और जीवन की पत्रिका भी है। गाड़ी पर बैठाए और कोतवाली ले गए। पूछताछ करने के बाद उन्होंने बोला कि क्या करते हो? हम कहे सर स्वास्थ्य और जीवन हम लोग जागरूक करते हैं, लोगों को पौध शिक्षा पढ़ाते हैं, महिलाओं को जागरूक करते हैं, साफ़ सफाई के बारे में बताते हैं। लेकिन कह रहा है तुम लोग यही बहाना है, इस बहाने की वजह से लोगों को ईसाई बनाते हो। जेल में जब हम गए तो वहाँ पे पहले गेट के अंदर जब हम लोग घुसे तो उन्होंने पहले तो पूरा कपड़ा निकलवा दिया। अंत में सिपाही लोगों ने पूरा जेबा चेक किया और इसमें जो पैसा था 400-500 लगभग था हमारे जेब में, वो निकाल लिए लोग। और उसके बाद चड्ढी भी निकलवा दी सर रात में। इतना अत्याचार वो लोग किए हम लोगों के साथ। उसके बाद अंदर गए तो रात में थोड़ा बहुत खाना खिलाए। उसके बाद सुबह हुआ तो फिर खबरें दबाने लगे कि ये ईसाई बनाने वाले, धर्मांतरण करने वाले लोग हैं, इनको मारो। हम यीशु मसीह को मानते हैं, उसी उद्देश्य से हमको जेल में डाला गया। करीब हमको 23 दिन तक जेल में 25 दिन तक जेल में रखा गया। 25 दिन के बाद हमको 23 तारीख को रिहा किया गया। यहाँ पे लोग मानने वाले हैं तो हम भी मानते हैं यीशु मसीह को और हमारा नाम भी उसमें दिया गया। और पुलिस आई, बोली कि भाई आपका नाम है। हम पता करने के लिए गए थाने पे कि भाई क्या बात है, सोचे कि ये क्या बात है, जाके पता करने के लिए गए तो पुलिस हमको पकड़ के रख लिया। हमको समझ में नहीं आया कि क्या बात है क्या नहीं। हम तो पूछने के लिए गए थे लेकिन पुलिस हमें अरेस्ट कर लिया। पुलिस का व्यवहार बहुत ही बेकार था। यहाँ चौकी से बोले कि कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा, लेकिन वहाँ पर जाने के बाद ऐसा हमको समझ में आ रहा था कि हमको वो इस नज़रिए से देख रहे थे, दृष्टांत से देख रहे थे कि जैसे हम आतंकवादी हैं। बोले ये धर्म परिवर्तन करने वाला है, इसको मारो 20 लाठी, मारो 50 लाठी। इस प्रकार से हम लोगों से व्यवहार किया जा रहा था। कोई कॉलर पकड़ के ला रहा है तो कोई हाथ पकड़ के ला रहा है कि भागने न पाए, यानी हम आतंकवादी हैं कि चोर हैं कि डाकू हैं। हम उनको ऐसा लग रहा था। हम कहीं देखिए हम लोग इतना सीधा साधा आदमी, कहीं भाग भी नहीं सकते और हम लोगों के साथ ऐसा व्यवहार किया जा रहा है। जेल के अंदर जब हम गए वहाँ तो हम देखे कि जेल में लोगों को कैद करके रखा गया है, लेकिन बिना निर्दोष आदमी को, जिसका कोई दोष नहीं हो, उस आदमी को जेल में डाला गया। हम लोग का कोई गुनाह नहीं था, बिना गुनाह का बेवजह का जब हम लोग जेल में डाल दिया गया तो हम जानते हैं कि जब हम लोग कोई गुनाह नहीं किए तो जो बिना गुनाह का ऐसे काफ़ी लोग जेल में पड़े हुए हैं। वहाँ इस हिंदू धर्म में काफ़ी प्रताड़ित भी होता है, लोग कर रहे हैं। पानी वानी कहीं अगर आप ब्राह्मण के घर जाएंगे तो पानी आपको नहीं देगा पीने के लिए। अरे भाई आप चमार जाति के हैं, पानी भी इधर आप रख देता है कहीं बाहर, गिलास विलास प्लास्टिक के गिलास है, अगर पीना है तो आप पीजिए, नहीं तो फिर जाइए। अपने बर्तन में ना खाना खिलाएगा ना पानी पिलाएगा। निचले तबके जाति हो तो वो सबको यही क्रिश्चियनिटी के हिसाब से सबको यही सब समझते हैं, तो उसी श्रेणी में हर लोग आते हैं। उस श्रेणी का फ़ायदा ये लोग जानते हैं कि इस अगर यहाँ से थोड़ा सा हट के तो इसमें क्रिश्चियन हो गए, तो अपने नज़रिया से सबको एक भाव देखते हैं वो लोग। जितने भी क्रिश्चियन लोग हैं जो यीशु मसीह विश्वास करते हैं उनको अंदर डाल रहे हैं, बेगुनाह के लोग भी अंदर डाल रहे हैं, गरीब लोगों को भी डाल रहे हैं। जो बड़े बड़े जैसे चर्च हुआ और सारे लोग, उनको तो नहीं कुछ कर रहे हैं, सब चला रहे हैं। और जो गरीब लोग हैं उन्हीं को डाल रहे हैं, जिसको खाने के लिए भी नहीं है, जो अपना अपना धंधा चला रहा है उसको डाल रहे हैं कि वहाँ से लिखन भी ना पाए। बड़ा दुख लग रहा सर, क्या किया जाए। ये सब ईसाई हैं, इन लोगों को मारो और परेशान करो, इन लोगों को काम कराओ खूब।
और लैट्रिन भी साफ करा रहे थे लोग, कचरा जो होता है उसको। क्योंकि सरकार में ही सब हो रहा है, निकलते समय डर लगता है कि कब क्या कर देगा, कैसे कर देगा, कोई पता नहीं है। जबकि आजमगढ़ में हम जाते हैं तो उधर धमकियां मिली हैं कि इधर लोगों के काट करके फेंक देंगे, गोली मार देंगे, ऐसे ऐसे लोग बोलते हैं। सेल्यूट खालामदों बै सेंग्राफोरखौ, बै हौवाफोरखौ जायफोरा जिसु ख्रिस्टनि खामानिनि थाखाय, जायफोरा जिसु ख्रिस्टनि खामानि मावनायनि थाखाय जेलाव जोबजानो गोनां जादों, जेलाव जोबजाबाय आरो बिथांमोननि थाखाय इसोरनि बाख्नाय जानाय जाथों। ख्रिस्टनि बिसाफोर, जों नुनो मोन्दों बिथांमोननि खुगानिफ्राय बुंनायखौ जों खोनादों, बिथांमोना माबायदि दुखु खस्थ'यै जेल जानो गोनां जादों, जेराव जेबो दुख गैया, जेराव खस्थ' गैया, जेराव जेबो गाज्रि खामानिखौनो मावाखै, दस गैयि मानसिखौ दसि खालामदों, बाइबेलसो रानदोंमोन, ट्रेक्टसो रानदोंमोन, मानसिफोरनो गियानसो फोसावदोंमोन, गियान फोसावनायखौबो माबा मोनसे हाथियार, बाइबेल लानायखौबो माबा मोनसे हाथियार लानानै थांनायफोर बायदि खालामबाय आरो बिसोरखौ हमहोबाय। अनजारा प्रियफोर, दिनै बेबायदि ख्रिस्टियानफोरनि सायाव तारनाया सोलिगासिनो दङ। जोङो गोबां रादाबफोरनि गेजेरजोंबो मोननो हायो। दिनै नोंथांमोननो बिथांमोननि जिउ सायख'खौ नोंथांमोन लानानै फैदों, नोंथांमोना थारैनो नायनायनि गेजेरजों गोबां आशीर्बाद मोनदों होननानै फोथायदों। प्रियफोर, बेबायदि तारनाखौ जोङो बाइबेलनिफ्रायनो मोननो हायो, जेराव पौल आरो सिलासमोना जेलाव थानो गोनां जादोंमोन, राजाजों जोबजादोंमोन गाहाम रादाब होनायनि थाखाय। थिग बेबायदिनो दिनै जोंनि भारताव गोबां बेक्तिफोर दङ जेलाव जोबजानो गोनां जादों। अनजारा प्रियफोर, जों बयबो मोनथिनाय, जों बयबो खोनानाय, जोंनि मेगनजों नुनाय प्रफेट बाजिन्दर सिंहखौ जों बयबो मोनथिगौ। सैथो जाथों असैथो जाथों आं बे बाथ्राखौ बुंनो नागिराखै, नाथाय जोङो जोंनि मेगननि देखाजों नुबाय जे प्रफेट बाजिन्दर सिंहआ जेलाव थाहैनो गोनां जादों। उम्र कैदनि थाखाय थैजासिम जेलाव थानो गोनांनि साजाखौ बिथांनो होदों। दिनै बेबायदि ख्रिस्टियान पास्टरफोरनि सायाव, एभान्जेलिस्टनि सायाव, मिशनारिफोरखौ गोबां जायगायाव सिरि सिरि हमगासिनो दङ, जायखौ जोंसो मोनथिस'वाखै। गोबां रोखोमनि फाव फान्दायनानै हमनानै दोनदों, नाथाय दिनै बिथांमोना जेलनिफ्राय ओंखारबोबाय आरो दिनै बिथांमोना बेबायदि मोनसे सायख'खौ होदों। प्रियफोर, गोबां दुखुनांथावना। बे अब्ला अनजारा प्रियफोर, जों आर'जआव लागारबो थानि, बेजों बे आर'जआव थानि, जों साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा जेन गोजोन सुख सान्तियै बे इसोरखौ खुलुमनो सिबिनो लागारबो मोनो, सैथो इसोरखौ खुलुमनो खाबुफोरखौ जों मोनबाय थायो। बेनि थाखाय जों इसोरनियाव आर'ज खालामनि आरो बेजों बे बिस'ज्लायनि जेन जों बयबो फोथायनायाव बोलोगोरा जालाङो आरो जों जेन बयबो इसोरनि खामानि मावनायाव बोलोगोरा जालाङो। जाय जेरै हागौ, आबादारिया आबाद मावनायनि गेजेरजों, साख्रि मावनाया साख्रि मावनायनि गेजेरजों, फरायसुला फरायसुलिफ्रा फरायनायनि गेजेरजों, इउटिउबारफोरा इउटिउबार जानानैनो इसोरनि खामानि मावनो जेरै जि हायो, जायफ्रा जि रोंगौ बेफोरनि गेजेरजों इसोरनि खामानिखौ जेन जोङो मावलांनो हायो। दे अब्ला ख्रिस्ट'नि फिसाफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। दोननायनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों, नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे गियान आशीर्बादखौ मोन्दों होननानै जुदि सानबायब्ला नोंथाङा भिडिअखौ बयनोबो शेयार खालामदो, जेन बिथांमोनाबो बे बाथ्राखौ मोनथिनो हायो, बिथांमोनाबो बे बाथ्राखौ रोंनायनि गेजेरजों आशीर्बाद मोनो। भिडिअखौ शेयार खालाम आरो लोगोसे सोरबा जुदि चेनेलाव गोदान दङब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांदो। जिहेतु आं नोंथांमोननो बुंबाय थायो, नोंथांमोननिफ्राय मोनसे लाइकखौ बियो, दिनैबो बेखौनो बुंनो नागिरदों जे मोनसे लाइक होनानै गालांदो। दे अब्ला भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।